मा थांखि लानाय जादों बड'फा UN ब्रह्म जे कलेज बे कलेजनि एक्स स्टुडेन्टफोर जायफ्रा बारग' फरायसाफोरनि बानजायनायाव आरो जोंना DPO जसमानि ब्रह्मनि स्पन्सरशिपआव जे आथिखालनि राजखान्थि आरो जौगाफुनाय लाइमोन एबा प्रेजेन्ट पलिटिक्स आरो इमार्जिं युथ बेनि सायाव दिनै मोनसे सावरायमेल जानानै थांदों। बे जाहैबाय अपेन मोनसे डिसकाशन, बे गुवारै गेबेङै सावराय मोनसे मेल। बेवहाय जोंना फरायसाफोर मोजाङै बाहागो लादों, बिराद आं गोजोननाय मोनदों बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै। बेवहाय जोङो गासिबो जोंनि जे जोंना एसिस्टेन्ट प्रफेसरफोरबो दङमोन, जोंनि गासिबो नैबे ओनसोलनि जोंनि सानसुमै बिथांमोनबो दङ गासिबो, आरो जोंनि जे फरायसाफोर दिनै बाव फैनानै गेबेङै गुवारै बे सावरायमेलाव बाहागो लानानै दिनै बे प्रग्रामखौ मोजाङै हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होदों। दा बेवहाय आङो माखासे बाथ्रानि सायाव आं दिनै आङो आंनि जिखिनि बुंनांगौ बाथ्राफोर आं मोनसे शेयारिं खालामदों बेवहाय। दा जोङो जोबोरैनो मोनसे दा जोंनि बे समाज, बर' समाज, जोंनि बर' हारि, बर' जाथि आरो जोंनि जाखांफुनाय जिखिनि लाइमोनफोर दङ, बे लाइमोनफोरखौ जोंहा जेरैबो थाग थियारि खालामनांगौ जानानै फैदों। जोंनि लाइमोनफोरखौ जों दिनै माने जोंनि लाइमोनफोरखौ दिनै सुबुं फुंखा हिसाबै जोङो बानायनांगौ जानानै फैदों। दा नोङो जे पलिटिकेल सिस्टेम जोंनाव दिनै दङ, राजनितिनि जिखिनि आबहावा आरो दिनै अबस्था, बेखौ नायनानै जोङो लुगैदों जे जोंहा मोनसे इयुन जोलै हान्जा, जे इयुन जोलै हान्जाफ्रा साखा-फारा जानानै जोंनि जिखिनि जे पलिटिकेल प्रसेस, जोंनि जिखिनि गभर्नेन्स, जोंनि जे राजखान्थिनि अबस्था, जोङो मारै जोंनि गथ'फोरखौ जोङो थाग थियारि खालामनानै इयुनाव माने मर इफेक्टिभलि जोंनि जे पलिटिकेल सिस्टेमाव बिथांमोनहा जाहाथे बाहागो लानो हायो, गावनि राइट्सफोरखौ गावसोर जाहाथे बुजिनो हायो। पलिटिकेल राइट्सआ मा, कनस्टिटिउसनेल राइट्सआ मा, जोंनि समाजनि जोंहा मा राइट्स दङ, जोंनि जाथि हिसाबै जोंहा मा राइट्स दङ, बे भाइब्रेन्ट ससाइटि जों जाहाथे दानो हायो, क्रिएटिभ, प्रडाक्टिभ, इन'भेटिभ ससाइटि जों जाहाथे दानो हायो, बे माबाखौ लानानैनो जोङो दिनै जोंनि गेजेराव जाहाथे सुबुं फुंखा जों जाहाथे सोरजिनो हायो। दा ओंखायनो बेबादि हाबाफारिखौ जों जेरावबो लानांगौ आरो जोंनि लाइमोनफोरखौ, जोंनि इयुन जोलै हान्जाफोरखौ, जोंनि जाखांफुनाय जिखिनि स्टुडेन्टफोरखौ, जोंनि फरायसाफोरखौ जाहाथे जों सोद्रोम महरै मोनसे कालचार्ड ससाइटि, इन्टेलेक्सुवेल ससाइटि जों जाहाथे दानो हायो, जेरैबो रोंखा-राखा जोंनि सुबुं धोन, सुबुं सम्पदखौ जों जाहाथे दानो हायो आरो पलिटिकेल कनसियासनेसखौ जों जाहाथे लाबोनो हायो। जोंनि राइट्स, जोंनि जिखिनि कनस्टिटिउसनेल राइट्सल' नङा, गोबां राइट्स दङ, सिभिल राइट्स दङ, बेफोरखौ गासिबो लाजोबनानै जोंनि बर' हारिया बोरै डेभेलप जागोन, बोरै जौगालांगोन, माहारिया बोरै जौगालांगोन, आरो बाव जोंनि जे उन जोलै हान्जाया बोरैहाय रल गेलेनो हागोन, बोरैबा बिफाव गेलेनो हागोन, बोरै रेसपन्सिबिलिटि लानो हागोन, आरो इयुन जोलै दालांनायाव इयुननि बर' हारिखौ दालांनायाव जाहाथे बिथांमोनहा कन्ट्रिबिउसन होलांनो हायो, बिफाव गेलेनो हायो, आरो बर' जाथिखौ मोनसे सोद्रोम हारि हिसाबै दानो हायो। बेखिनिनो मोनसे उद्देश्ययै जों दिनै फैदोंमोन। दा आं सानो बे उद्देश्यआ दिनै जाफुंसारबाय आरो बेबादि हाबाफारिखौ जाहाथे लालांबाय थायो, जेरावबो जाहाथे लालांबाय थायो, आं बेखौनो मिजिंथिनानै आङो दिनै बे हाबाफारियाव फैदों आरो आं जोबोरैनो गोजोन्थों। दिनै बे बड'फा UN ब्रह्म सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बड'फा UN ब्रह्म कलेजनि एक्स स्टुडेन्ट बिथांमोननि बानजायनायाव मोनसे इम्परटेन्ट, मोनसे बेसेन गोसा मोनसे प्रग्राम लानाय जादों। बे प्रग्रामानो जाहैबाय प्रेजेन्ट पलिटिक्स एन्ड एमार्जिं युथ। थारमाने जि जोंनि आसामाव, अदेबानि BTRआव, अदेबानि जोंनि भारतबर्षआव जा पलिटिक्स सोलिगासिनो दङ, बिनि सायाव जोंनि जि फरायसा बिथांमोन दं, ओमफ्राय एक्स फरायसा बिथांमोन दङ, बिथांमोनखौ जोंनि रिसर्स पार्सन लिंना लाबोनानै जे बड'फा UN ब्रह्म सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बिनि बागै माखासे गुवारै बुंफोरनानै होनाय जायो। बे प्रग्रामाव जोंहा रिसर्स पार्सन हिसाबै जोंहा लेंहरनानै लाबोदोंमोन क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर मानगोनां डक्टर गौतम मुसाहारि सार, बिथाङा फैदोंमोन। बिथाङा माखासे बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों। माखासे जोंनि भारतबर्षआव माबायदि बे पलिटिकेल बेबस्था माबायदि फैखो गोदोनिफ्राय, बिनिफ्राय फैयै फैयै जोंनाव माबायदि डेम'क्रेटिक कान्ट्रिया बोरै जाखो, इंराजआ बोरै सासन खालामनानै जोंनि भारतखौ गादबनानै दोनदोंमोन, बिनि उनाव जोंनि भारतबर्षनि माखासे जाय दैदेनगिरि बिथांमोना
बोरै जोंनि भारतबर्षखौ उदांस्रि खालामदोंमोन बेनि उनाव जोंनि भारतबर्षआव माबायदि बे डेम'क्रेटिक प्रसेस बे प्रसेसा खालामनायनि उनाव जोंनि भारतबर्षआव फैयै फैयै जोंहा माबायदि डेभेलप जागासिनो दङ बा माबायदि जानो थांगासिनो दं बेनि सायाव बिथाङा गुवारै बुंफोरथिनानै होदों बेनि लोगोसेनो जोंहा बड'फा इउ एन ब्रह्म कलेजनि आंनिनो लोगो लाइब्रेरियान डक्टर देरसिन दैमारि बिथाङाबो रिसर्स पार्सन हिसाबै जोंनि गेजेराव नुजाथिफैदों बिथाङाबो बे प्रेजेन्ट पलिटिक्स आरो एमार्जिं इयार्स बेनि सायाव माखासे बेसेन गोसा बिबुंथि होलांदों आरो फरायसाफोरखौ खावलायदों जि प्रेजेन्ट पलिटिक्सखौ जों माबायदि सोलोंनांगौ माबायदि बेनि सायाव माखासे थारमाने खोथाखौ सोलोंनो गोनां दङ बेनि सायाव बिथाङा बिबुंथि होलांदों आरो बेजों लोगोसेनि नैबे जि दिनैनि जि प्रग्राम बे प्रग्रामखौ स्पन्सर हिसाबै जोंनि क'क्राझारनि DPO बिथां जसमिक ब्रह्म बिथाङा स्पन्सर खालामदोंमोन बे प्रग्रामखौ आरो बे प्रग्रामाव जोंनि बड'फा इउ एन ब्रह्म कलेजनि जि एक्स स्टुडेन्ट लोगोसे जि प्रेजेन्ट स्टुडेन्ट इउनियन बडिखौ लाफानानै बड'फा इउ एन ब्रह्म सिनियर सेकेन्डारि स्कुलनि जाखिनि फरायसा लोगो नोंथांमोन बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाहागो लादों आरो बिथांमोननि जि बुंनाय गोसोनि जि खोथा बुंनाय बेनिफ्राय जों मोन्थिनो मोन्दों दिनै जि प्रग्राम जाबाय बे जोबोर बिथांमोननि थाखाय बेसेन गोसा मोनसे प्रग्राम माखासे खोथाखौ बिथांमोना सोलोंनो हादों आरो जाखिनि खोथाखौ नैबे प्रग्रामाव बिथांमोना सोलोंबाय बेखौ गावबा गावनि जि इयुन जिउआव बाहायगोन होननानै बिथांमोना जोंखौ फोरमायदों आरो आं बारा गोबाव बुंनो थाखाय आं बड'फा इउ एन ब्रह्म सिनियर सेकेन्डारि प्रिन्सिपाल हिसाबै आङो बयबो बे प्रग्रामाव बाहागो लानाय आलासि बिथां लोगोसे फरायसा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावनो नागिरो थेंक इउ এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ECG টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।